हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मिनि ब्लगाव बरायनो थालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा बिब' बिनानाव नै मोनसे जायगायाव थांलायनोसै आरोना फुंनि बेनिफ्राय लोगोफोर जोङो दायो बिब' बिनानाव खामानियाव ओंखारबाय आरोना फुंनि बे भिडिअआ माने दाखालिनिमोन आरोना दाखालि हाबानिमोन खै तारिखमोनथाय बावलायलायबायथो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं टाइमखौनो मोनदियाखैमोन आरोना बेनि थाखायनो आं भिडिअखौ एडिट खालामनाय जायाखैमोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोना दसेब्लाबो जोङो दायो थांगासिनो गोजोन बार आरोना बिब' बिनानाव आयु जि मोजांखा भिउआ लोगोफोरनि लामा नायलांबाय थानो हायो आरोना ओमफ्राय आं एसे सेहेरि किसिलि जालायबाय आरोना बार बारनायजों आयु मासे मोजां नुदों होननानै नोंथांमोना मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर स' थ'द' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै आरोना लोगोफोर जों खोमा माबा मोनसे रायलायनानै मिनिदोंमोन आरोना ओमफ्राय फाइनालि लोगोफोर जों लकेसनाव माने हाबायाव मोनफैबाय आरोना नै हाबाया बेनो आरोना स' जों थांबाय थानोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर जों हाबहैबाय आरोना हाबानि सिङाव ससेल' लानाय जाहैबाय आरोना भिडिअखौ ओमफ्राय बारा गोबाव थायालासिनो आङो मेकआपखौ स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर सिम्पोलनो नै लोगोफोर नायनो हागोन हिन्जाव गोदाना जा किउटखा आरोना जा मोजांखामोन ओमफ्राय आङो माने माम्बार बानायनानै होबाय आरोना बेबायदि एसे कमप्लिट जाहांबायानो आरोना कमप्लिट जाहां जाबायानो नै लोगोफोर जाहांथारसिगोन आरोना ओमफ्राय आङो माने फाउन्डेसन सेट खालामगासिनोमोन आरोखि ओमफ्राय खानाय क्रेम्पिं बानायबाय आरोना लोगोफोर हेयार स्टाइलनि थाखाय हेयारखौ एसे स्टाइल खालामनो होननानै आङो माने क्रेम्पिं बानायनानै लाबाय आरोना अब्लासो मोजां नुयो नालाय लोगोफोर एसे मोजां नुखाबायानो आरोना ओमफ्राय माबोरै नुदो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आंथ' जा मोजां नुखाबाय आरोना गावनि खालामनायखौ जा फसायखालायबाय आरोना ओमफ्राय मेहेन्दियाबो लोगोफोर जोंनो आखिनाय आरोना जेनेबा आंनो आखिनाय खोन्थाहरबानो जाबाय दे बिब' बिनानाव जों आखिनायखौ बोरैहाय नुदों हिन्जाव गोदानखौ नायदो लोगोफोर मोजां नुदोंना नुवाखै ओमफ्राय हेयार माने स्टाइलाबो बिदिनो सिम्पोल खालामनानै होबाय आरोना माने बिबाराबो बिदिहाय गोथां बायनाय नङामोन गावसानो बायखानायमोननो बेखौनो आं लागायनानै होबाय आरोना सिम्पोलनो ओमफ्राय नै माला गानहोबाय सिम्पोलनो बांद्राय हेभि नङा आरो ओमफ्राय मालाय हौवा हिन्जाव गोदान हाबा होखाबाय आरोना सानावनो ओमफ्राय भिडिअखौबो एसे क्लिप बानायनानै होबाय आङो भिडिअखौहाय लानानै होबाय माने हाबानिखौबो आरो मेम'रि थाथोंसै साननानै नै हिन्जाव गोदान हौवा गोदाना मालाय माला सोलायबाय आरोना भिडिअआ मानोबा ओरैबायदि स्ल' नुदों आरोना लोगोफोर मिथियाहाय मानोबा बिदि जाखो स्ल' जानानै होबाय आरोना भिडिअआनो अब्लाबो नायसाबदो आरोना लोगोफोर नै दानिया हिन्जाव गोदाननि खाफालावहाय गोजा सिन्दुरखौहाय फुननानै होबाय आरोना हौवाया अराय समनि थाखाय आसा खालामो बेबायदिनो हेपि मेरि लाइफआ बिसोरनि थाखाय मोजाङै मोजां जालांनो हाथोंखौ आंबो इसोरनियाव आर'ज गाबबाय आरोखि ना लोगोफोर